राजघाट निसिमी लेफुंगा जरा विप्रम थाते एनपीडी मथाबे ऑर्गेनाइज खाइजाक मासल रैली रवीन्द्रनाथ टेगोर नि जे स्टेचु रजांगमनि उमाकान्त स्कुल बुसकांगो अमनि प्रोटेस्ट जों खाइलै दङ जों सिनि महाराजा जे स्कुल टांगिं क्लांनाय महाराजा बीर विक्रम मानिक्य बीरचन्द्र मानिक्य बिनि स्टेचु रियासाक जों जेवरे प्रोटेस्ट खालामनो नचबा सारातिरबा चेंगि दंनायसों ते तिनि अर हाइमान जाक फाइका सिनि सर आईएनपीटी नि रवीन्द्र सर टनी विनय सुबुत चित्त देवबर्मा उनके प्रोटेस्ट अचबाबो गोबां बर हाइमान जाक फाइका तो मा हाइके नरकनि साराति खागोनांगे हाइके रवीन्द्रनाथ टेगरनि मूर्तिनो नरनानि सानमंग अफिसियली बाय बाय नर केबुनि थिनि मेमोरेन्डम रोजाखा मेमोरेन्डम जों दे एक दुइटा रेलि खाइबि याफार जांनाय मेमोरेन्डम साबनो रोजांनाय मेमोरेन्डम नांगा मेमोरेन्डम जों गभर्नर नरनाय नि बरंखाय अरबो जे बेंगली रक जे बांगाली रक जे अर शासन खाइतो माने अबनो विश्व बरंनो हायुंनि बरंनो बर प्रमाण खायनाय प्रूफ खायनाय जों अर जेगु जेताक जे सैतो माने जेदि मननो सिरि दन माने तामखाय सिरि बाबर अब हाइके बार बार खाइतो हबले बंनि नाहार मं जत्त जागानो बंनि बुंनो जोंनो रनानि माने बंनि बरंनो रुवै जोंनो कमो रनानि ओंखाय आलादा बरक फुनुगुइ मानखा बुइ फाइबो नुखा ताउ राजभवन आगिनि चिनि विधानसभा भवन गानाओ आरो सूर्य सेन बे खुदिरामनो नुफाइका बरखना आरो आगिनि चिनि चिल्ड्रेन पार्क दमा जागा सामी बिगननो आरो बाजाजों नुखा औ अरबा आसल बरक बा बरक सिबले बंनि बरक सिबले बरक शासन खाइबले अ जागा थानानि बागैनो बरक একটা বিরাট একটা পরিকল্পনা আর ব্রোক্রেট থেকে শুরু করে যত পলিটিক্স বংনি কুংথাই কলকরনি পলিটিক্স বরক যতনে এক অ জায়গা আর বরক খানसा आवनो जों बंनि इंगित जों नुगै दंता हाइते आवनो जों याकारिदा हास्ते हापांगो तंनाय सिनि बर रक अबा हास्ते हापांगो जारा तंनाय रक विशेष कायता चिनि रेभिनिउ मिनिस्टार बतो खूब खसाम बरक बक अनेक समय सुकिया बरक हाय बर रक ताबो अन्तत अमनो तुइ हास्ते हापांनि बरनो चिनि कुंथाय बारानो अन्तत तिप्रा सारनो प्रेस मिडियानि तिपा साना दरकार ठीक আছে म बरक रिमानिंग को पांखाना कसम छात्र रक सिरिबो जों गभर्नमेन्ट रिया जों ताबुक जोंबो चिनि बुबाग्रानैनो जों रिसिनाय बा जों साइथ गय दङ बा हयतो जों सरकारनो सानाय जे अबनि लगे लगे ता कायने मुक्ति नांथुं जोंनायाव उमाकान्तनि बुंबो साबो उमाकान्त जों सिनियाको अनेक बरक सिनियाको उमाकान्त एवं चिनि जे राजा अ स्कुलनो श्रामका बिनि मांथं आरो कायनांथं नै हास्ते हापांनि ताबुंनि जे विशेष के मिनिस्टार साना नंथं अबखाय चिनि कोइमं